आं मा बुंहैगोन नोंनि न'नि मानसिफोरनो आब'मोननो गुमैमोननो आरो न'नि मानसिफोरनो हा आंबा जायाखै नङा मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्रा थांनाय 24 डिसेम्बर खालि कालसिनि गामिनि मानगोनां बिथां राथिया बर' बिथाङा चेन्नाइ जिथु तामिलनाडुआव खामानि मावनो थांदोंमोन दा खामानि मावनो थांनायाव साननै माने ट्रेनाव थांबाय थादोंमोन बिथांमोना दा बै हिसाबै मोनसे स्टेशन बे स्टेशनाव बिथांमोना माने ओंखारनायाव लोगोफोरजों माने एरा एरि जालायदों दा लोगोफोरजों एरा एरि जालायनानै राथिया बर'आ दिनैसिम गोमानानै दङ दिनै सानथाम जाबाय दा बेनिखायनो जों गासै जोङो खावलायहरदों न'खरनि जानानै जे बिथांखौ जुदि सोरबाफोर नुदोंब्ला जे जोङो बे गाहायाव होनाय जे फन नाम्बार बेवहाय जाहाथे फन खालामनानै खबरखौ हरनो थाखाय जोङो खावलायहरदों बुधबारे हराव 24 तारिख बुधबार थांनाय बुधबारे फुंनि 5टा बाजियाव बिथाङा थांदोंमोन गोमानाया माला गोमाखो गोमानाया 26 तारिखनि बेलासि समाव बिथाङा माने गोमादों